रायजो राजा थांमोन बिटिसिनि इलेक्शननि दिनै आरो माखासेखौ सानबाय आरो माखासेखौ फार्स्ट राउन्डनि सानखांबाय माखासेया सानगासिनो दङ। दिनै सोर बेसे मोनदों आं बेखौ नोंथांमोननो खोन्थानो नागिरदों। दानि फार्स्ट राउन्डआव सोर बेसे भट मोनदों आं बेखौ नोंथांमोननो खोन्थागोन आरो माखासे सोलिबाय थानाय बेखौबो आं खोन्थागोन। दा एबार सोर सरकार दागोन बे रिजाल्टखौ खोन्थानायनि उनाव रोखा जानोबो हागौ बा एबार हारसिंनो सरकार दानोबो हागौ आरो। दा जियानो जा आं नोंथांमोननो खोन्थागासिनो दङ। फार्स्ट राउन्डआव बावखुंग्रियाव सानखांबाय, बावखुंग्रि बिया क'क्राझारनि। बेहाय फार्स्ट राउन्डआव इबिपिएलआ 708 मोनदों बा 708 मोनदों। बिपिएफआ मोनदों 1977, आदानिबो बारा मोनदों बिपिएफआ, आरो कंग्रेसआ 45ल' मोनदों। दा बेहाय फार्स्ट राउन्डआ जोब्बाय बावखुंग्रि बियाबाव। जायहा बावखुंग्रि बियाब बे फेरेंगाया गेलेदोंमोन, नाथाय फेरेंगानि पार्टि इबिपिएल पार्टिया 708 माने 708ल' मोनदों भट, ओमफ्राय बिपिएफआ मोनदों 1977। दा बे मोनसे जोबथ'बाय, फार्स्ट राउन्डनि जोब्बाय बे बावखुंग्रिना। आरो दा सोलिगासिनो दं सेकेन्ड राउन्ड, थार्ड राउन्ड बिदिनो फैबाय थागोन। आरो बिनि उनाव दङ जोंहा गयबारि, जायबा प्रमद बर' बिथांनि बियाब जानो हागौ बियो। गयबारि बियाब जायबा फिथाइ, बिनि फिथाइ फार्स्ट राउन्डआव इबिपिएलआ लिड लादों। इबिपिएलआ देरहाना दङ फार्स्ट राउन्डआव 4392 भट मोनदों बा 4392 भट मोनदों इबिपिएलआ फार्स्ट राउन्डआव। ओमफ्राय बिपिएफआबो खम मोनाखै बेहाय। बिपिएफआ मोनदों बेहाय 3536, माने गासै 3536 मोनदों आरो। दा बेहायबो बिपिएफआबो खम नङा, एसेल' डिफारेन्स, मथा मथि 800-700फोरनि डिफारेन्स जाना दं आरो। दा बे जाबाय गयबारि आरो नैबे बावखुंग्रि बियाबनि फार्स्ट राउन्ड। आरो बिनि उनाव फार्स्ट राउन्ड दंबावो जोंहा देबरगाव समस्ति, जायबा बिटिसि बियाबनि 10 नं देबरगाव बिटिसि बियाब, बिनि फिथाइया जाहैबाय फार्स्ट राउन्डआव इबिपिएल। फार्स्ट राउन्डआव इबिपिएलआ लिड लायाखै, बिजेपिआ लिड लायाखै। बेहाय बिपिएफआनो लिड लागासिनो दङ। देबरगाव जायबा हाग्रामा बिथांनि समस्ति, बिथाङा बिपिएफआ मोनदों 2799 फार्स्ट राउन्डआव, आरो इबिपिएलआ मोनदों 2120। आरो बिपिएफआ लिड लागासिनो दं बेहाय 659नि गेजेराव। दा बेहाय बिपिएफआ लिड लागासिनो दङ आरो बावखुंग्रियाव बिपिएफआ लिड लागासिनो दङ, नाथाय गयबारियाव इबिपिएलआ लिड लागासिनो दङ। दा बेनि उनाव जोंहा बिदिनो सानलाबायनाय दं आरोना। सानलाबायनाया जाहैबाय दिहिरा, जायबा दिहिरा समस्ति, बेहाय बिपिएफआ 66, इबिपिएलआ 41, बिजेपि 35, जिएसपि 8, बागानपारा बिपिएफ 41, इबिपिएल 35, बिजेपि 23, मुसुलपुर जायबा राकेश ब्रह्मनि बियाब, बिपिएफआ 125, इबिपिएलआ 90, बिजेपिआ 48। आरो कख्लाबारि जायबा जोंनि समस्ति, बिपिएफ 109, इबिपिएल 90, बिजेपि 23। दा बिदि सोलिगासिनो दङ आरो दा भट साननाया सोलिगासिनो दं। दा फार्स्ट राउन्डनिया माखासेना जोब्बाय, माखासेना जोबाखै। दा बिदिनो दंबावो माखासे आपडेट नोंथांमोननो खोन्थागासिनो दङ। दा आं नायगासिनो दङ नैबे अनलाइनाव। दाथ' जायबा सिगांनि बायदि होआ आरोना बेहाय। सिगां बायदि होनायबाथ' जेबो नङामोन, जेबो अरजायामोन। सिगांनि बायदि जुदि होनायमोनबा जेबो अरजायामोन, नाथाय सिगां बायदि होआ। दा नायबावनि सिगां बायदि जायबा एमएलए इलेक्शनफोराव खारनाय होयोना, बिदि होआ बिनिखौ। मानोना बे अफलाइन भटमोन, अनलाइन नङा, इभिएम मेसिनजों नङामोन एबारनि भटआ। एबारनि भटआ बक्सआव सोनायसोमोन। दा बेनिखायनो बिदिया जादों। दा नै कख्लाबारि फार्स्ट राउन्डआ जोब्बाय। कख्लाबारियाव इबिपिएलआ लिड लागासिनो दङ। कख्लाबारियाव फार्स्ट राउन्डआव जाहैबाय जायबा कख्लाबारि बियाब, बेनि फार्स्ट राउन्डआव इबिपिएलआ 3055 भट मोनदों आरो बिपिएफआ 2441, आरो बिपिएफनिबो बांसिन मोनदों 2623 भट मोननानै दं दा फार्स्ट राउन्डआव। आरो जोंहा फार्स्ट राउन्डआव दंबावो नैबे माबानि गयबारिनि, बेथ' दहाय होखांखाबाय। दानि बावै होखांनाया बेनो जाहैबाय। दा कख्लाबारि बियाबाव इबिपिएलआ लिड लानानै दङ आरो गयबारि बियाबाव इबिपिएलआ लिड लानानै दङ। दा बेनोमोन लोगोफोर माखासे आपडेट। आरो सेकेन्ड राउन्ड फैबावगोन आरो फार्स्ट राउन्डनिबो माखासे दंबावो, बेखौ नोंथांमोननो खोन्थागासिनो दङ। दा बेखिनियानोमोन लोगोफोर। दा नेबाय थाबानो जाबाय बेलासिसिम, सोर देरहायो बेखौ मिथिगोन।